खुलुमबाय बयनिबोसिम उनसंनाय दाबसिननिफ्राय बयखौबो बरायहरनाय थाबाय फैदोंबा गुबैदियाव सेथि रादाबाव दङ MLA उखिल गुगिया गावनि सोमावसारनो नागिरनायखौनो दोनथ'बाय। आबादारि दैदेनगिरि उखिल गुगिया आथिखालाव शिबसागर जिल्लानि MLA मिरु सरकारनि गेजेरजों बावैसो समाव आबादारि आयेनखौनो बोखांना लाफिननाय जादोंमोन। आसामावबो गुबुन गुबुन फसंथाननि गेजेरजों आबादारिखौनो दैखांनाय जादोंमोन। उखिल गुगिया सोमावसारनो नागिरनायखौनो दैदेननो बाथ्रा बुंदोंमोन। नाथाय मंगलदै लकसभा बियाबनि MP दिलीप सुक्किया बुंदों दि उखिल गुगि बिथाङा आबादारि दैदेनगिरिनिफ्रायनो MLA जाबाय, बिनि थाखायनो बिथाङा सोमावसारनायखौ दैदेननो हानायनि जेबो मोन्थाय गैया। बिनि उनाव उखिल गुगिया गावनि सोमावसारनायखौनो बोखांना लाफिनो। नैथि रादाबाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि भाइस चेन्सेलर लाइस्रुम लाथु सिंनि हेंथायै बासुगाव दख'रा दुलाराय फरायसा आफादा बासुगाव जौमा फरायसालिनि लांगोना मोखाङाव गोख्रों धर्ना खालामदों। थामथि रादाबाव दङ गसाइगाव महकुमानि श्रीरामपुराव सोंदिंनाय मोब्लिब तारनि मैया हराव 1:30 समाव अर खामनाय जाथाया नुजाथियो। गासै 25,000 हाइ भल्टेज खारनाय तारा हरखाब जानायनि जाहोनाव बे गिथावना अर खामनाय जाथाया नुजाथियो आरो बे रेलगारिया जाथायनिफ्राय रैखा मोननो हायो। ब्रैथि रादाबाव दङ जम्मु काश्मीराव रैखाथि हान्जाया गिदिर जाफुंसारनो हादों। हरखाब मोगा-मोगि गावलायनाय जाथायाव 3 उदखारिफोरखौनो गावथारनो हायो आरो गोहोगोरा हाथियारफोरखौ बोखांदों। बाथि रादाबाव दङ हादरनि रैखाथि बिफाना हादरनि सान्थ्रिफोरनो गोहोगोरा हाथियारखौ गथायना होनो थांखि लाबाय। रैखाथि बिफाना दिनै रासियाजों AK-203 एसाल्ट लाबोनो थांखि खालामबाय। द'थि रादाबाव दङ पुलिसनि गुलि गावनायाव 2 ड्राग्स फालांगिया जोखोम जायो। तिनिसुकियानि पुलिसआ हरखाब संदांनाय समाव अमर दास आरो अपनुली मुंनि 2 ड्राग्स फालांगिखौनो खारनाय समाव गुलि गावो। स्निथि रादाबाव दङ सा सानजा रायजोनि गुबुन मोनसे मिथिसार जानाय हर्नबिल फोरबोआ फैगौ 1 दिसेम्बरनिफ्राय जागायजेनगोन। नागालेण्डआव बोसोरै खुंनाय बे हर्नबिल फोरबोआ गासै 10 सान जागोन। नोंथांमोना आंनि फरायनाय रादाबखौ मोजां मोनदोंबा लाइक, शेयार एन्ड कमेन्ट खालामगोन होनना मिजिंथिबाय।